सरि बाजै दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि नैबे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों फwtani सिन्दुर फोननाय। लोगोफोर, नोंथांमोना दासिम नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों जस, गायत्रि आरो राजर्षि। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाब रिपेन बसुमतारी। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों गायत्रि ब्रह्म। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला बिथांमोननि गोजोन प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल नायहैदो आरो बिथांमोननि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोननि नैबे भिडिअनि कनसेप्ट आरो कोरिय'ग्राफि आरो डिरेक्सनानो जादों निजोम बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नायनानै लाहैदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि